गोरिब न'खरनि फिसाखायनो सानफ्रोमबो खामानि मावै मावै सेहेरा गाज्रि जालांबाय। गोदो बिमा बिफाया उन्दैयाव स्कुलाव थांनो थिनबा 6 घन्टाखौनो स्कुलाव थानो बायोमोन, नाथाय दा गुबुन जायगायाव फैना 12 घन्टा डिउटि मावनो गोनां जादों। गोरिब न'खरनि फिसाखायनो सानफ्रोमबो खामानि मावै मावै सेहेरा गाज्रि जालांबाय। मालाय बेखौबा मानसिफ्रा बुंसै सानफ्रोमबो निसा खालाम गावखौ नस्थ' खालामनानै लाबाय। কামটো কৰিয়ে আছো, দৰমহাও পাই থাকো, কিন্তু পইচাবোৰ ক'ত কেনেকৈ খৰচ হৈ যায় গমেই নাপাওঁ। দৰমহা 2 দিন পিছত চাবা পকেট খালী। খেলা জীৱন।